हेलो गाइस, नोंथांमोनखौ जोंनि बे बिटिआर जाखांफु इउट्यूब चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय थाहैबाय। जों सावरायनो नागिरदों उदालगुरि जिल्लानि सिङाव गोग्लैनाय खाग्राबारि आनसलिक एबसुनि बानजायनायाव खुंनो नैबे जानुवारि दाननि 18, 19, 20 आरो 21 खालार खालि जानो गोनां गल्डेन जुबलिनि थाखाय जों नोंथांमोननो माखासे भिडिअ लानानै फैदों। नैबे जादों मेन गेट। बेनि खामानिया जाफ्रामजोब्बायानो, नोंथांमोना नायनो हागोन। नै बेयो जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा। बेयाव फिरफिला बिरहोनाय जागोन। बेयो जादों मेन साइनासालि। बेनि खामानियाबो जाफ्रामजोब्बायानो। नोंथांमोना जुदि नायनो फैनो गोसोब्ला नायनो फैनो हागोन। बेयो जादों मेन जौस्रां। बेनि खामानियाबो जाफ्रामजोब्बायानो। बेयाव गोसोखां मुंख्लंफोरनि थाखाय दान्दिसे सम आलारि बाथि फोजोंनाय जागोन। नैबे जादों दाहाल खुंग्रि। नैबे जादों आलासि जिरायसालि। बेयो जादों गेदेरमा आलासि जिरायसालि न'। बेयो जादों पदरखनिनि हाबनाय मेन गेट। बेयो जादों बर' न'खरनि माखासे नुथाय, नोंथांमोना नायलांदो। Ay, no pone cronogan. Te va a decir. बेयो जादों पदरखनिनि सिंनि माखासे नुथाय, नोंथांमोना गासैखौबो नायलांदो फारि फारियै। गिदिं टाइम गैयादोलै नोंसोरो। बेयो जादों बाजार खलानि माखासे नुथाय। बेयाव मोसानाय आरो एनसिसि सोलोंगासिनो दं। अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो नोंथांमोना जुदि जोंनि इउट्यूब चेनेलाव नायदोंब्ला बे इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो फेसबुक पेजाव नायदोंब्ला नोंथांमोना लाइक आरो फल' खालामनो दाबाव। स' गोजोन्थों, बिटिआरनि जै।